खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ क'क्राझाराव हाग्रानि मैदेरा गाग्लोबदों। डिजिटेल एरेस्ट साइबार फ्रडआव जरहाट डाक्टारा 49 लाख रां खोमादों, पुलिसनो गसर थिसनदों। अमित शाहया आसाम ट्राइबेल काउन्सिलफोरखौ संबिजिरारि थामोनथानि सायाव सावरायनायनि खोथा होदों। जानुवारियाव एडिआरइनि थिसनथाइ लाइजाम होगोन। टरन्ट' मुलुगसोलोंसालिनि स्कारबर' केम्पासनि साखाथियाव भारतनि फरायसाखौ गुलि गावनानै बुथारदों। आईटी फर्मनि मेनेजारखौ हानजा जिनाहारि खालामनायनि दायाव साथाम हमजादों। जुलिनि प्रप'जेल नेवसिनायनि उनाव गुरुग्राम क्लाबआव गुलि गावग्लुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव हाग्रानि मैदेरा गाग्लोबदों। 25 दिसेम्बर खालि फुंबिलियाव क'क्राझार जिल्लानि जोहोलाव नेशनेल पार्कनि साखाथियाव मासे हाग्रानि मैदेरा गामियारिफोरखौ गाग्लोबदों। मैदेरा आदार नागिरबाय थानाय समाव सा मालिगावनि मोनसे बस्तियाव हाबदों। बे गाग्लोबनायाव दन्दा नार्जारिया गाग्लिजानानै जिउ गोमायो आरो सनजित नार्जारिया गोब्राबै जोखोम जायो। मैदेरा ओनसोलाव बेरायबाय थानाय समावनो सानैबो मानसिया मैदेरखौ नुदोंमोन। गाग्लोबनायनि उनाव हाग्रा बिफाननि बिबानगिरि आरो पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो। बिबानगिरिफोरा ओनसोलाव मानसि मैदेरनि दाङाबाजिखौ बाङाइ खालामनो लामा नागिरगासिनो दं। नैथि खौराङाव दङ डिजिटेल एरेस्ट साइबार फ्रडआव जरहाट डक्टरा 49 लाख रां खोमादों, पुलिसनो गसर थिसनदों। साइबार फ्रडआव जरहाट डक्टरा 49 लाख रां खोमादों। जरहाटनि सासे सिनियर डक्टरखौ साइबार क्रिमिनेलफोरा थगायदों आरो नंखाय डिजिटेल एरेस्ट स्केमआव 49 लाख रां खोमाना लादों। 63 बोसोर बैसोनि जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि डक्टर सदगर देउरिखौ पुलिस आरो सिबिआइनि अफिसार महरै सिनायथि होनानै सुबुंफोरा मोनसे वाट्सएप भिडिअ' कल फैदोंमोन। बिसोर बिनि सायाव नंखाय दाय होदों आरो सिगिनो थाखाय नंखाय फोरमान बिलाइ दिन्थिदोंमोन। गिनाय आरो नारसिननायनि थाखाय डक्टर देउरिया मोनबा गुबुन गुबुन लेनदेननि रांखौ थगायग्राफोरा होनाय एकाउन्टफोराव रां दैथायहरदों, बेखौ सिकिउरिटि डिप'जिट साननानै। बेयो मोनसे थगायनाय होनना मिथिनायनि उनाव बिथाङा थाबैनो जरहाट पुलिसनो एफआइआर आरो नायबिजिरनायनि थाखाय नालिस होयो आरो एकाउन्टफोरखौ फ्रिज खालामनो आरो दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय राहा लानो खावलायो। थामथि खौराङाव दङ अमित शाहया आसाम ट्राइबेल काउन्सिलफोरखौ संबिजिरारि थामोनथाइनि सायाव सावरायनायनि खोथा होदों। अमित शाहया ट्राइबेल आफादफोरनि संबिजिरारि थाथिनि सायाव सावरायनायनि खोथा होदों। मिरु सरकारनि नखर मन्त्रि अमित शाहया आसामाव थानाय माखासे ट्राइबेल आफादफोरखौ संबिजिरारि गनायथि होनायनि सायाव सावरायनो थाखाय राजि जाबाय। बिथाङा खोथा होदों दि मोनथाम ट्राइबेल माहारि जेरै राभा, मिसिं आरो टिवानि दैदेनगिरिफोरजों गाव गावनि आफादफोरखौ गोख्रों आयेनारि थामोनथाइ होनो थाखाय गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामबोनाय बिथांमोनखौ सावरायनो थाखाय सासे स्पेसियेल रिप्रेजेन्टेटिभ थिसननाय जागोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे थिरांथाखौ बरायनानै बुङो दि बेयो हादोरसायाव थागिबि सुबुंफोरनि मोनथाय आरो लुबैनायखौ रैखाथि होनो थाखाय सरकारनि खोथा होनायखौ दिन्थियो। बे थांखिखौ बांसिन गावखुंथाय आरो संबिजिरारि रैखाथिनि थाखाय ट्राइबेल दाबिफोरखौ सुफुंनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान महरै नुनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ जानुवारियाव एडिआरइनि थिसनथाइ लाइजाम होगोन। 2026 मायथाइनि जानुवारि दाननि जागायजेन्नायाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशन एडिआरइआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो आसाम सरकारा थिसनथाइ लाइजाम गथायगोन होनना आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोरमायो। थाखो 4 नि सायख'जानाय बिजाथिफोरा 9 जानुवारियाव आरो थामथि थाखोनि बिजाथिफोरा 10 जानुवारियाव लाइजाम मोनगोन। बे मोन्नैबो हाबाफारिया गुवाहाटीनि सरुसाजाय स्टेडियामाव फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायगोन। एडिआरइआ हादोरसानि बयनिख्रुइबो देरसिन थिसनथाइ हाबाफारिफोरनि गेजेराव मोनसे आरो गासै आसामनि गोबां बिजाथिफोरा बे सोरखारि साख्रिनि थाखाय बादायलायदोंमोन।
बाथि खौराङाव दङ टरन्ट' मुलुगसोलोंसालिनि स्कारबर' केम्पासनि साखाथियाव भारतनि फरायसाखौ गुलि गावनानै बुथारदों। 20 बोसोर बैसोनि भारतनि PhD फरायसा शिवंक अवस्थीखौ 23 दिसेम्बरखालि कानाडानि टरन्ट' मुलुगसोलोंसालिनि स्कारबर' UTSCनि केम्पासनि साखाथियाव गुलि गावनानै बुथारदों। पुलिसआ जाथायखौ बुथारनाय होननानै सानगासिनो दं आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। गाग्लोबग्राया जाथायथिलिनिफ्राय खारलाङो आरो दासिम रावखौबो हमनाय जायाखै। बेलासिनि 3:30 रिंगासो समाव हाइलेन्ड क्रिक ट्रेल आरो अल्ड किंस्टन र'ड ओनसोलनि साखाथियाव गुलि गावग्लुंनाय जाथाया जायो। पुलिसआ अवस्थीखौ गुलि गावनायनि जखम मोननाय मोनो आरो बिथांखौ जाथायथिलियावनो थैबाय होननानै फोसावनाय जायो। टरन्ट'आव थानाय भारतारि कनसुलेटआ बिथांनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु फोरमायदों आरो नखरखौ हेफाजाब होगासिनो दं होनना बुङो। बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै मुलुगसोलोंसालिनि सुबुंफोरा सोमोनांदों। टरन्ट' पुलिसआ गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिबाय थादों मानोना केम्पासनि सोरगिदिं फरायसाफोरनि रैखाथिनि सायाव जिंगासिनाया बांगासिनो दं। 6थि खौराङाव दङ IT फर्मनि मेनेजारखौ हानजा जिनाहारि खालामनायनि दायाव 3 हमजादों। उदयपुर पुलिसआ नोगोरमायाव जोनोम साननि पार्टिनि उनाव सासे आइजो मेनेजारखौ हानजायारि जिनाहारि खालामनायनि दायाव गंसे प्राइभेट IT कम्पानिनि CEOजों लोगोसे 3 सुबुंखौ खादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया CEOनि जोनोम सान फालिनायनि उनाव जादों। जेब्ला पार्टिया जोबदोंमोन आरो गुबुन आलासिफोरा थांनायसै अब्ला आइजोखौ न'सिम थांनो होनाय जादोंमोन। बिथांखौ CEO आरो गुबुन सानैया काराव लानानै थाङो, जेराव बियो माबा मोनसे जानो थाखाय होखांनायनि उनाव बेहस जादों आरो उनाव बिनि सायाव आथोनारि गाग्लोबनाय जादों। दायनिगिरिफोर CEO जितेश सिसोदिया, आइजो मावफुं गाहाय आरो बिनि फिसाय गौरव सिर'हीखौ पुलिसआ हमनानै बिजिरसालियाव हाजिर खालामो, जाय बिथांमोनहा 4 साननि थाखाय पुलिस कास्टाडियाव दैथायहरो। पुलिसआ सुकर पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। आइजोनि मेडिकेल आनजाद खालामनाय जादों आरो बिनि स्टेटमेन्टखौ रेकर्ड खालामनाय जाबाय। 7थि खौराङाव दङ जुलिनि प्रप'जेल नेवसिनायनि उनाव गुरुग्राम क्लाबआव गुलि गावग्लुंदों। गुरुग्रामाव सासे 25 बोसोर बैसोनि आइजोआ सासे हौवानि जुलिनि प्रप'जेलखौ नेवसिनायनि उनाव क्लाबनि सिङाव गुलि गावनानै बुथारदों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बे जाथाया 20 दिसेम्बरनि फुंनि समाव MG र'डआव जादोंमोन। कल्पना मुंनि बोलि जानांनाय सुबुङा क्लाबआव खामानि मावो आरो गुलि गावनायनि जाहोनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो। गिबियाव बियो पुलिसनो स्टेटमेन्ट होनो हानाय थासारियाव गैयामोन। दिल्लीनि नजफगढ़आव थानाय बिथांनि फिसायआ अजद होदों दि बे मानसिया तुषार, जायखौ जिंथि होननानैबो बुंनाय जायो, बियो गोबां दाननिफ्रायनो बिखौ जुलि लानो थाखाय नारसिनगासिनो दंमोन। जेब्ला बियो फिन बिनि थांखिखौ नेवसिदों अब्ला बियो पिस्तलजों गुलि गावनानै बुथारदों। उनाव पुलिसआ तुषार आरो बिनि लोगो शुभम, जायखौ जनी होननानैबो बुंनाय जायो, बिखौ उत्तर प्रदेशनि बड़ौदनिफ्राय हमनो हायो। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव सानैखौबो गावनि आवथायाव लाखिनाय जादों। पुलिसआ मोनसे केस रेजिस्टार खालामबाय आरो बै सुबुंफोरखौ आरोबाव सोंथि खालामगासिनो दं। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।